एमके माबा होदों नामा? आया एमके गुमै हेल' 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 होनदो आरो ना गुमै आं दिनै बारा गोबाव होआ आरो ना गुमै आधा घन्टाल' होगोन जायखिजाया दहाय आं मानसिफोरखौ लेंबोदोंमोन नालाय नङाबा मानसिफ्रा गाज्रि मोनगोन ना आंखौ लेंबोनानै होआखै होननानै बिनि थाखायनो आं आधा घन्टाल' होगोन आरो ना गुमै माइ टेस्ट गुमै नों एलबि अन खालायदों माथो आङो एलबि माबा खालामनायजों नोंनिखौ नुनायजों जादों नटिफिकेसन थांनो थाङाखै लाइक दान आगै र' नों आंनि एलबि फैयाखै होना आङो एलबि अन खालायनायजों नुनायजों दे नों दहाय फन हरनायाव मानो खिन्थायाखै नों नों फन हरनायाव मानो खिन्थायाखै ओमफ्रायो हैदै ओमफ्राय एसे दहायनो अन खालायनो माने टेनसनलै गुमै आं दा बुंथ'ला र' आं बोख्लायबाय मानो बोख्लायखो साननानै बावनानै टर्स खोमोरनो नागिरनानै बावनानै दासो खालामफिनबाय आरोना टाइम पास होनदों ना अ होनांगौ गुमै देनांहाय वाच टाइम बारा जायोबा बुरजा जायोबा मा होनोमोनलाय नोंहाबो चेनेल बानायदो बानायनानै उनावहाय माबादो आरोना होमबाना मोजां जाबाय बाजै ओं आङो बैयाव ज' जिरायनानै दंमोन ओमफ्राय न'आव फैदों दानि दसे पुर्निमा सना वेलकाम वेलकाम पुर्निमा सना दिङा आगैया लाइक दान बाजै जिउ दिङा आगै जिउ पुर्निमा सना मा ओंख्रि जाबोखो पुर्निमा सना एमखेया मा होनखो आंना WT या जायोब्ला आं नोंनो हरगोन नोंगो नामा गुमै वेलकाम वेलकाम लोगोफोर कमेन्टखौ गुसुथारहाय बुलटुआ आइ लाभ इउ सोदोमस्रि बिमानो लाभ इउ एमके गुइमाया मा ओंख्रि संखो आगै होनदों आरोना दिङाया मा होनखो बाजै जिउ औ जिउ सना जिउ दिङा
बर्थमानखो मा खालामदों हो बिमा सोदोमस्रि होनदों आरोना। जेबो खालामाखै नै आङो दासो आदैमोननिफ्राय फैदों आरोना। हेल' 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 होनदों आरोना गुमैया। बल्टुआ हेल' साल्टे एमके होनदों आरोना। दिङा गैया होनदों आरोना। जाखांबाय नामा दिमा? गोजांनायजोंनो दिमा सोमाय। जाखांबाय नामा दिङा आगै? पुर्निमा सना दंना थांखो कमेन्ट खालाम दे। एमके गुमैया गुड इभिनिं बल्टु साल्टे। गुड नाइटखौनो होनदोंदां गुमै होनदोब्रा एबाराव। उन्दुनायसैदां होनदो। जाखांबाय नामा गुमै एमके? आं लागोना लाया हो सोदोमस्रि बिमा होनदों आरोना। आं लागोना लाया हो सोदोमस्रि बिमा। माखौ लागोना लाया? आं ब्लु होनो दे। आं दसेल'लै सम गैया दिनै। सेम टु इउ एमके साल्टे। जादोमोनथोर गथ'फोरा दाबो फैयासै। सोदोमस्रिनि ओंखाम संनाय जानो लुबैदों बल्टु साल्टे। मोनजागोन दे मोनजागोन गुमै। नों आंखौ लागोना लाया होनदों? अ लागोन लागोन लागोन। कमेन्ट प्लिज कमेन्ट खालाम दे सोरबा सोरबा दंफैयोबा थाब थाबनो। अनलि 30 मिनिट। हास्लाबगोन हास्लाबलाथाय 30 मिनिट होनोनो। आं उन्दुग्रायावसो। एमके गुमैया मा होनखो बिदिब्ला माबोरै WT बारायनो खामसाव होनदों आरोना। दा दिनै सोलाबा सोलाबा जादोंना। मोनगोन आरोना हरब्लाबो मानसियालाय जासाबदोंमोन आरोना दिनैसो मानसि जानायावहायनो ओमफ्राय हनै ब्लु होबायबा एमके साल्टेखौबो हो। ब्लुखौ सोदोमस्रि औ एमके गुमैनो होगासिनो माथो होखादों। बर्थमानखो मा मिनिला बायखो हारसिंनो हो सोदोमस्रि बिमा। मिनियाखै गाबनोसो ओंखारदों आङो। एमके गुमैया मा होनखो लायाब्ला नोंनि नोंनि बिगुरखौ गथ' बिसगोन। दहाय आङो मानसिफोरखौ लेंबोखादोंमोन आरोना ओमफ्रायो मानसिफ्रानो रावबो फैयासै। देबजनि आगै वेलकाम आगै देबजनि वेलकाम अन होनदों आरोना। वेलकाम आगै देबजनि लाइक होआखैबा लाइक होदो दे। दसे समबाबो आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय थेंक इउ। मा खालामबाय थाखो हो खामसाव सोदोमस्रि बिमा होनदो। आयु जेबो खालामाखै जिरायनानैनो मबाइल नायगासिनो आङो। ना मा बल्टु साल्टे एमके आयु हा एमके होनदों आरोना साल्टे होनदों आरोना। हाय आब' गोजोन मोनाबिलि होनदों आरोना। गोजोन मोनाबिलि आगै आङो ब्लु होनोसै। जबानि ब्लग लोखि सना गावदां वेलकाम वेलकाम। हाय डियार लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोबोर गोजोनबाय। मा होनखो बि अफिसियेल नाव दंमोन आब' औ मिथिखाबाय। एमके गुमैया मा होनखो ओंखाम
जाबाय नामा बल्टु साल्टे जाखांबाय नामानो जायाखै साल्टे होनदों आरोना ओइसपिया आब' जबानि मा ओंख्रि जानाय होनदों आरोना ओमफ्राय रागा जोंना फैखो ना माखो अ मा गुड मा जाखो अ मा तुरु लाव होनदों आरोना एमके गुमिया सोदोमस्रि गावदां अखाफोर होनदों आरोना जबानि ब्लग सोरजोंबा लोगो गैयाबा लोगो जादो दे दंबा कमेन्ट खालाम दिङा गैया गाबबाय आयै आगै सना मानो गाबखो उल्थामानखो दे खनसे खुदुमहर सोदोमस्रि बिमा आंखौ ना एमके साल्टे होला मोनलाखासो ओइसपि आगैया अन ओइसपि आगैया मानखो मा ओंख्रि जानाय आब' सोदोम जोंना जाथ'वाखै आगै दहाय साननियानोहाय रावबो ओंखाम जायासै आं हारसिंसो फुलकबि आलुआनो दङ बिन भाजा देबसनि अन एमकेआ हा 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 मिनिबाय आरोना गुमैया बिनिता ब्लग हाय हेल' आगै बिनिता वेलकाम आंनि एलबिसिम सफैनो हानायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर बल्टु ब्लग सोदोमस्रि बिमा सना सा फ्लावारसो जाबाय दानाबा आंहा ओइसपि आगै अन ओइसपि आगै दिपेन हेल' हेल' बिबारि होनदों आरोना ओइसपि आगैया मा जेबो जायाखै आगै गोजांदोंसो खोखो होनदों आरोना बेखायनो मा आंना बिखुनजोफोरा रायखोमाना माखो हो सोदोमस्रि बिमा होनदों आरोना रायखोमायाखै आंखौ मबाइला दोनथ'दो दिनैलाय मानो मबाइलखौ लाबावखो होनदों आरोना ओंखायनो आङो दिनै सोलाबायखाय ओंखायनो आरोना बिसालागैया आब' नावखौ आब' अनुखौ लिंहरदो दिपेना मा होनखो लाइक दान थेंक इउ गुमै लाइक होनायनि थाखाय ओइसपि आगैया मा होनखो माथो आवरायाबो माथो आवरायाबो आयु माया आवरायाबो जाखो अह' माबायानो मा होनोमोनलाय नाङाखैदां खोनायासै नामा ब्लु होलाय गन्थं होनदों आरोना एस एस बड' स्टेटास लाइक दान बाजै थेंक इउ वेलकाम आगै एस एस बड' ओइसपि आगै अन बाखुन्दा ब्लु हो दे दसे दाउस्रि देलाय होनदों आरोना अके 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 ओइसपि आगै अन ओइसपि आगै अन दिपेन जायो गैया ब्लु होनदों आरोना ब्लु हरबाय थेख्ला गैया लाइक दान थेंक इउ थेख्ला सना लाइक होनायनि थाखाय ओइसपि आगै अन बिसाला गैया ब्लु होदोलै आब' होगोन गासैनोबो होगोन दे कमेन्ट बाय बाय आयु फैनानै बाय लाखो आगै थेख्ला सना बाखुन्दा लाइक होबाय दे आंबो होनदों आयु आं बाखायोसो दे बाखुन्दासोबाव जाहैदों आइदि दिपेन सोर गुमै ओइ आं गुमै लेंलाबायनो मोजां मोनो बाखुन्दाया मानखो ओइ खालटा ओइ खलटा गैयै थेख्ला आदै हे बाखुन्दा होनदों आरोना मिनिबायसो दानाबा दिपेना मा होनखो आलासि जासुलि सोदोमस्रि आं आलासि जायाखै दै आलासिया बिनानाव मोनसे फैदों ओमफ्राय मा होनखो थेख्लाया आं गैला आयु गैला मानो गैला
हो थेख्ला अफिसियेला मानखो लोगो जानो हागोन नामा होनदों आरोना थेख्ला अफिसियेल लोगो जानो हागोन नामा अ थेख्लाजों लोगो गैया नामा एसपि आगै लोगो जादो दे बोरो आं माबा होनो दे थेख्ला आगै नोंनो ब्लु होबाय आङो दे लोगो खालामहर लोगो जालायलाय एसपि आगै थेख्ला आगैजोंबो लोगो जालायलाय मा बोरलायबाय नामा होस थेख्ला होनदों आरोना मा जालायखो थेख्ला आगै सनाव थेख्लाया मानखो जोंनो गोसोबा लोगो जागोन ना कमेन्ट होनदों आरोना दिपेना मा होनखो आंनाव ब्लु गैया होनदों आरोना नोंगौ थेख्ला गैया मानखो आं बेस्थ' औ दे बाखुन्दाया मा दसेल' बाखुन्दाया मा होनखो मालायखौबा सना होनलायदो माथो आयु आं गासिबखौबो सना होनजोबसै दे बाखुन्दा सना बाखुन्दाया मा होनखो आंखौ सिनायाखै सालथे सिनायदोंहाय मा मिन्थिबाय आङो आंनाव बेजों फैखांखाबाय गावसे एम ब्लग भिडिअ सोदोमस्रि आब'हाय आं नोंखौ लिंलांनानै गारि गिदिर लानानै थांसै होनना बुंदोंमोन
सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे एबाराव। गावसेया गैया मानो रायलाया मा जाखो आब' होनदों आरोना। नेटआ बारा नाङाखैमोन आरोना आगै। ओइसपि आगै अन होनदों आरोना। दे मुड अन खालामदों गुमै। एसे टेनसन दं गुमै ओंखायनो आङो गोबाव होला आरोना। एमके गुमै अन जायो अब्लासो होनो मोना जायो। जेलामा प्रमद नार्जारि हेल' लाइक डान थेंक इउ आगै प्रमद। दे सोर सोरजों लोगो गैया लोगो जालायदो। मा जाबाय थायो बिदिनो जाबाय थायो गुमै। खाफालानो मोजां नंलै आंना गुमै। ओइसपि आगै अन ओइसपि आगै अन। आंखौ मोनैनि टेनसन जाबायनो एमके साल्टे सोदोमस्रिया नंगौ। ओइसपि आगै अन हा